मागो दाना गेजेराव साननैल'सै बे समाव गासै रायजो बा गासै ओनसोलावनो फिथा सावनायखौ मुखुब जानायखौ जोङो माखासे बर' आइजोफोरखौबो मुखुब जानायखौ जों नुनो मोन्दों। बे समाव दंफैयो आङो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय मायंपारा गामियाव गासै बर' आइजोफोरानो फिथा देनायनिफ्राय लोगोसे सावनायजों लोगोसे माखासे फिथा एन्थाब माखासे फिथा लावदुमनिफ्राय लोगो लानानै थावनि आसि बायदिसिना मोनफा बा बायदिसिना हाबाफारि बिथांमोना लानानै मोनसे हाबाफारि लादों। बे समाव जोङो बिथांमोनाव माखासे दान्दिसे सम बिनि सोमोन्दै बा मागो दाननि सोमोन्दै मिथिनो थाखाय जों बिथांमोनाव दायो एन्थाब बानायनाय जादों। ओमफ्राय आरो मा फिथा? बिनि उनाव जोङो गाथानि लारु बानायगोन, थावनि लारु बानायगोन आरो माबा फिथा नालेंखरनि फिथा बानायगोन। मोनबेसे फिथा बानायनाय जायो ओरैनो? गासै मोनबा बानायनाय जायो। मब्लानिफ्राय बानायदों फिथाखौ? दिनैनिफ्रायसो बानायजेनदों। मा गामि होनदों बियो? मायंपारा। नोंगौ बिथाङाबो माखासे खोथा फोरमायना होबाय। लोगोसे दंबायो मादै जानाय, बे मादैनावबो जोङो बिनि सोमोन्दै मिथिनानै लागोन। मा होनो मा फिथा बानायदों? फिथायाथ' देनाया खुदियाफोर जानो लुगैनायखाय आथुर देब्रबदों। ओमफ्राय देगोन ना गाबोननिफ्रायसो देयो। ओमफ्राय गाबोननिफ्राय देगोन। बेनि अखानायै आरो मोनायाव दुगैयै लोबै फिथा सावगोन। ओमफ्राय आरो अखाफोर सान होगोन। ओमफ्राय खुदियाफोरा बेलागुर सावगोन। बेनिफ्राय जों आरो फिथा मावसिगोन। फिथा लारुनि आरो गाथानि लारु खालायगोन, नालेंखरनि लारु खालायगोन आरो थिंख्लिनि हमगोन। ओमफ्राय सारायनि एन्थाब एवगोन। माजों बानाय नोंसोर फिथाखौ बै अनखौ मिसिंजों बानायना दिंखियाव देयो। दासिमबो दिंखि दङ? दङ। आरो मिसिंनिया गाज्रि जायोना, एन्थाबा जाया। जों ओंखायनो मिसिङाव हरा। दिनै मा फिथा बानायदों ओरैनो? दिनै ओरैनो एन्थाब एवदों। मोनबेसे एवगोन? ओरैनो मा एवगोन दिनै मोनसेल' एवगोन। ओमफ्राय गाबोन एवसिगोन? समबाराव 1 थारिख जागोन। जानाय लोंनाय बुरै बान्था गासैबो गथ' गथाय सिख्ला सेंग्रा मोसागोन आरो रायजोनि खाना जागोन। बबेयाव जागोन ओरैनो? बबेयाव जागोन माने फोथाराव जागोन ना। नोंगौ माखासे बिथांमोनाबो फोरमायना होबाय मागो दाना गेजेराव साननैल'सै, बिनि थाखायनो फिथा सावनायनिफ्राय लानानै माखासे लाहार फाहार बिथांमोना खालामदों। लोगोसे जोङो केमेरामेनखौ देखायदों बर' माहारिनि गेजेराव दासिमबो दिंखिजों सौनानै फिथा सावनायखौ जों नुनो मोनो। लोगोसे दिंखि, लोगोसे गाहेन बायदिसिना माइरंनि गुन्दैखौ अन खालामनानै फिथा सावनायखौ बर' माहारिनि गेजेराव दासिमबो दङ। लोगोसे दिनै मायंपारा गामियाव बा मायंपारा गामिनि आइजोफोरा फिथा सावनायजों माखासे मुखुब जानानै दङ। बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन। बे एक्जिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला हाफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।